Kamu kayaknya pun galang baik, undunya kayaknya pun undunya kergawai. Ayah, apa? Wajib begitu, mesti kalam dan saya bukan juga nanti. Bisa saja kau purung kasih. Angsi mau nggak tuh? Angsi begitu, ang berikan langgan dah. Bisa saja kau beri purung kan? Ini tuh gua nggak. Ini bisa aku mau dia kalam dan kamu. Kamu kayaknya pun galang baik, undunya kayaknya pun undunya kergawai. Ayah, apa? Wajib begitu, mesti kalam dan saya bukan juga nanti. Bisa saja kau purung kasih. Angsi mau nggak tuh? Angsi begitu, ang berikan langgan dah. Bisa saja kau beri purung kan? Ini tuh gua nggak. Ini bisa aku mau dia kalam dan kamu. Kamu kayaknya pun galang baik, undunya kayaknya pun undunya kergawai. Ayah, apa? Wajib begitu, mesti kalam dan saya bukan juga nanti. Bisa saja kau purung kasih. Angsi mau nggak tuh? Angsi begitu, ang berikan langgan dah. Bisa saja kau beri purung kan? Ini tuh gua nggak. Ini bisa aku mau dia kalam dan kamu. Undubai dah. Apa yang nak beraya? Kau ni mobil kau ni naik bertadun kan naik tumen. Kan. Này बेवहाय गोबां जोंनि प्रसासननि फैबाय आरो नैबे कारेन्टखौ नायदिंबाय फैदों। नैबेनो कारेन्टआ जनानै साथाम सुबुंखौ जिउ खहा, हौवा गोदानजों लोगोसे आरो गामिनि थागिबि सानै जिउ खहा गावबा गाव उन्दुनाय जायगायावनो थैदों होननानैहाय जोङो मिथिनो मोनबाय। दा नै गोबांथार बेबायदि पुलिस प्रसासननिफ्राय नायफैदों। हाबिनि बुंबोलाव नायफादोंमोन गानखौ ओमफ्राय खारेङाबो एसे सानजाहा खारेङा सानजाहा बिदियाव माबा अरजों दंमोन अरजोंनानै बे बोराया सिखारनानै थाब थाब सिखारनानै बे खारेंखौनो ओरै दांनायावनो मानसिया एसे फासयबाय फासयनानै बे गद्रेजआ होसिब्बाय ओमफ्राय आलियाबो खोलैबाय बे मानसिया ओरैजों खोलैबाय ओमफ्राय मानसिया थैयाखैमोन ओमफ्राय बे मानसिया थैयाखैमोन नालाय ओमफ्राय ओइ होनबाय खननै ओमफ्राय सोर हाबखोथाय जायखिया दरखौ जोख्लायदों ना बोखारदों जायखिया हाबबाय ओमफ्राय मानसिखौ थिखांबाय थैयाखैमोन बारा बे बाहेरायाव लाबोबाय बे मानसियानो जि ज' नायफैजोब्बाय ओमफ्राय आं सिखारबाय बाहेरायाव नायफैबाय बिदिसो जादों। जेब्ला बे गोग्लैदों होनब्ला नों सखियावनो दङमोन ने? रायजो राजा नोंथांमोना नैबे भिडिअखौ जोबजासे नायोब्ला एबा नुलांनो मोनगोन। दा नायदो लोगोफोर, नैबे कारेन्ट थारानो जनानै जायगायावनो जिउ खहा होननानै जोङो मिथिनो मोनदों। दा नायदो नै कारेन्टआ बेयो जाहैबाय 3 फेस, बेनो गय खलथा गोग्लैसिननानैहाय जदों होननानै जोङो मिथिनो मोनदों। दा गय खलथायाबो नै जायगायावनो दंखायो। दा नैबे कारेन्ट थारा जनानै खैथासो टाइमाव बेबायदि जिउ गोमानांगौ गोनां जाखो आङो मिथिनानै लागोन। माबोरै जानांगौ आं मिथिला, कारेन्टआ बोरै जाखो आवाज जालाबायनायाव फोजादोंमोन आं हौवाखौ। नों फोजादोंमोन आब'? फोजानाय लोगो लोगो हौवायाबो आवाज खोनानानै ओंखारलांदोंमोन दरखंथिंजाय।
बेयावनो बोरै जाहैखो आंबो फात्ता मोना आंबो ओंखारगासिनो सेन्देलसो गानगासिनोमोन माने नोंसोरो आं सेन्देल गानगौमानि हौवाया बैसिम सहैबाय मा जाहैखो आं मिथिया बेसिम सहैनायाव मा खालामनानै मा जाहैखो आं जेबो मिथिया जे आं सेन्देल गानबाय थागौमोन माने नोंसोर सानैजों बावनो उन्दुखादोंमोन आरो ना साथाम माने आदाया बेनिफ्राय ओंखारनाय आवाज खोनानानै ओंखारनायावहाय बाव बेबायदि जादों आरो ना बेहा बे जिङाव उन्दुनाय नालाय थाब ओंखारनो हादों आंहा हरै जिङाव उन्दुनाय नालाय ओरै फिसाजो उन्दुथेनोबो माने ओंखारनो हायाखै बिराद मोनसे आवाज जागोरदों नामा बे बुस्थुआ आवाजल' जोंहा एकदम अरबो जाजोबखादों आवाज मेन्टाल बेयाव इनभार्टार दं नालाय बेरफ्रुलाबायदों थुब थुब थाबनो मानो थांखो हौवायाबो बन्द' खालामनो सिखारनाय जादों बे आदाया ओंखारनाय समावहाय सेन्देलफोर गानदोंना गानाखैमोन गाननायखौनो आं आवाज खोनाबाय थाखादों हाबजाया सोबाय थादों सेन्देलखौ दा नै गोबांथार मानसि डिफेन्सनिबो फैनानै दंफैयो नायगासिनो दङ दा माबोरै कारेन्ट डिपार्टमेन्टनिफ्रायबो फैदों दा बेनो आरो बेनोमोन जाय हौवा गोदाना कारेन्टजों जिउ गोमानांगौ गोनां जादों नायदो बिदिबा न'आ नै बेनो आरोना लोगोफोर नै दाबो नै फंबाय लाखांबाय दे दा नै बेनो न'आ जाय सुबुङा दिनै जिउ गारनांगौ गोनां जाबाय बेनो न'खरा नै नायदो गोबांथार मानसिफोर दङ नै दा नै कुनजुमारा बेनोमोन बे कुनजुमारनिफ्राय ओरै ट्रास जानानै नैबेयावहाय उन्दुदोंमोन जाहैबाय हौवा गोदाना ओमफ्राय दा बेयावनो माने कारेन्टजों जिउ गोमानांगौ गोनां जाबाय आरोना नै बे जायगायावनोमोन दा नै बेनोमोन जाहैबाय नै ओमफ्राय दा बेफोराव गोबांथार हाबानि बुस्थुफोरबो दङमोन नै जोबोद दुखुनांथाव जाबाय बे जायगायावनो उन्दुदोंमोन हौवा गोदाना आरो बेयावनो जिउ गोमानांगौ गोनां जादों दा आङो जाय खैना गोदान एबा हिन्जाव गोदान बेनावहाय मिथिनानै लानोसै जाय दिनैहाय रुंसारि जानानै थांनाय हाबा जागोदान दा खैना गोदाना नैबेनोमोन जाहैबाय ओमफ्राय दा माबोरै बेबायदि खैथासो टाइमावहाय बेबायदि जानो मोनखो होननानै जोंहा सानैजों उन्दुबायमोन दा ओमफ्राय बे आंना बोराया मबाइलखौनो थुनानै नायबाय थादोंमोन ओमफ्राय आंहा बेनिखौ नायफैबाय ओमफ्राय कारेन्टआनो माबा उरबायदि जोंदोंमोन बिदि गोजौआव जोंदोंमोन ओमफ्राय गावहा सिखारनानै थाबायबाय हामारनो ओमफ्राय दांनानैसो मानसिया एसे फासयबाय बे हायाव जों खोलैबाय मानसिया गोलैदों ओइ होनबाय थाबाय बे बोरायानो थैयाखै मानसियानो थैहांनो नागिरदोंमोन ओइ होनबाय दा खननो होनदोंमोन ओमफ्राय सोरबा दरखौबो नारदोंना जोख्लायदों सिखारबाय